नोंनि थाखायनो गोजोन गैला आंहा दिनै। नों मानो आंखौ मिथिया? नों मानो आंजों जेब्लायबो एरा? नोंनि बेबायदि आखलावनो जानांबाय आं बोदोर बावलि। रायज्लायनो सानो आं नोंजों आंनि गोसोनि बाथ्राखौ, नाथाय नोंदि आंनो गुमुरखौनो होआ। आं सानो आंनि अननायखौ नोंनो होनो, नाथाय नोंदि गुमुर होआ। नोंनि थाखायनो जानांबाय आं दिनै उसाव बादाव। थेवबो नों मानो आंखौ मिथिया? नोंनि बेबायदि आखलावनो जाबाय आं दिनै फाग्ला। नाथाय नों मानो मिथिया? नों मानो बुजिया? जानांबाय आं नोंनि थाखायनो खालाव खासाव। जानो लोंनो खहाबला नोंनि थाखायनो। उन्दुनो ओंखारला नोंखौ सान हर सानबाय थानानैनो। आसाया मानो दुखुनांथाव आखल दिन्थियो? आं नोंनि गोरबोनि अननायखौ अराय सम मोननो लुबैयो सना। आंबो आंनि अननायखौ सिरि सिरि नोंनो होदोंमोन आसा, नाथाय नों आंनो गुमुर होआसै। गोसोखाङो अराय नोंखौल', हास्थायो अराय नोंखौल'। आंनि गोसोआ नोंनि थाखायनो जासै आं एखनब्ला गोसोखांहाबनानै मोदैनि बाना। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।